गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायहरनाय जाबाय आरो फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोन बयनोबो जासिहरनाय जाबाय। दानो आं फुङावहाय थाबायगासिनो दं आरो लामायावहाय थाबायनानै नोंथांमोनजोंहाय सानबाय जे मोनसे भिडिअ लाबोनो आरो दिनैनि भिडिअखौहाय जों लामानिफ्राय जागायजेनदों आरो नोंथांमोना नायनो हागोन दिनै माबायदि खुवा खुनाया बिरादनो नुलायलाया आरो खुवा खुनाया लामायावनो सिनायलाया। अब्ला दिनैनि भिडिअखौहाय नोंथांमोना जोबजासिम नायलांदो जाहाथे मा खालामगोन नोंथांमोननि गेजेरावहाय बे भिडिअखौ बानायनो नाजागोन आरो जायफ्रानाखि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै नोंथांमोन बयखौबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो थाखाय खावलायनाय जाबाय आरो बेफोरबायदिनो सापर्ट होलांबाय थानो थाखाय खावलायनाय जाबाय। अब्ला नोंथांमोना नायलांदो। दाना आं फ्रेस जाना लाग्रोनोसै आरो लोगोफोर एसे मोखां सुनानैहाय फ्रेस जाना लाग्रोनोसै दाना दं दैयावहाय बेवहाय थांनानैहाय एसे फ्रेस जाना लाग्रोनोसै। एसे फ्रेस जाना लाग्रोबाय लोगोफोर बिराद गुसु दैया खुवा खुजोबदोंना जेथिंबो बेनिखायनो दैयाबो गुसु जादों। गारमाया बोरैबा जागासिनो दं लोगोफोर। फाइनालि रेडि जाबाय ड्रेस सोलायजोब्बाय आरो ड्रेस गासिबो सोलायजोब्बाय। दाना बै खाथियावहाय मोनसे फिसा खामानि दं बे फिसा खामानिखौ मावना फैग्रोनि आरो बे फिसा खामानिखौहाय मावना फैखांबा नोंथांमोनजोंहाय लोगो मोनफिनगोन। अब्ला भिडिअखौहाय नायलांबाय थाबानो जाबाय। बे फिसा खामानि मावखांनायनि उनावहाय नोंथांमोनजोंहाय फिन लोगो मोनफिनगोन। लोगोफोर लामाया माबायदि खुवा खुदों नुलायलाया। नुलायलाया आरो खुवा खुनायानो गोजाननि जिनिसखौहाय जेबो सिनाया खाथियावहाय थानानैसो खाथिनिखौल' सिनायो। बिराद खुवा गुसुनो बिराद गुसु नुलायलाया लामा गाज्रि दं लामा गाज्रि। अबस्था खाराब दिनै गस्लाया सेस निहोरसिजोब्बाय आंना निहोर गोग्लैनाया गुसुजोंनो आखाइ थाखाइ गासिबो जोब्बाय। बेबो खुवा खुनाय नांजोब्बायगोनलै गासैयावबो गस्ला थस्ला सिजोबखाबाय खुवा खुनायजों नुलायलायला। खुवानि नांनायानो निहिर नांनायानो गस्ला सिजोब्बाय। मोनबाय बेवहायनो फिसा खामानि दं बेखौहाय मावनानैहाय लाग्रो। खामानिया जोब्बाय आंना दानो खामानि जोबखांनायखायनो जोङो थांफिनसै।